थामजिनैथि बोसोरनि उनाव बड'लेण्डनि बिखायाव सौफैदों डुरान्ड कापनि बादायलायनाय। डुरान्ड कापआ जादों एसियानि गोजामसिन आरो मुलुगनि थामथि देरसिन फुटबल बादायलायनाय। बे बादायलायनाया गमामायैनो दिनै बड'लेण्डनि बिखायाव सौफैबाय। बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरै गोनांदि दिनैनि सानाव बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। मानोना दिनै बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझाराव गेवलाङै दिन्थिफुंदों डुरान्ड कापनि जोंगा-मागा ट्रफी। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव डुरान्ड कापनि ट्रफीखौ बेखेवनाय समाव बाहागो लाफैदों दुलाराय भारत फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबेआ। लोगोसेनो बेखेवनाय हाबाफारिनि जौस्राङाव बाहागो लाबावदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, नन्दिता गार्लसा, भारतीय सान्थ्रिनि गोजौ थाखोनि बिबानगिरि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो गोबां बिबानगिरिफोरजों लोगोसे फुटबल अनसायगिरिफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। ट्रफी बेखेवनाय समाव एआइएफएफनि आफादगिरि कल्याण चौबे, मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो माखासे बुंथिगिरिफ्राबो बेसेनगोसा बिबुंथिखौ लाखिदों। बिथांमोना बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव गिबि खुंनो लानाय 133थि डुरान्ड काप फुटबल बादायलायनायनि सायाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। हम एक अच्छे समय से गुजर रहे हैं जहाँ की देश के प्रधानमंत्री मोदी जी खेल को इतना उत्साह देते हैं। हर कोई खिलाड़ी जब भी कोई अंतर्राष्ट्रीय खेल में जाते हैं या तो मोदी जी ट्वीट करते हैं, खिलाड़ी जब जीत के देश वापस आते हैं मोदी जी उनको घर पे बुलाते हैं खाने पे। इस स्थिति में जब मैं समझता हूँ असम की सरकार भी और साथ में बोडोलैंड टेरिटोरी भी इस जो खेल को प्रोत्साहन देने में एक साथ हो गया। मैं समझता हूँ कि डुरान्ड कप 132वां डुरान्ड कप जो पिछले 131 साल से चला वो कोकराझार में जो होने जा रहा है, कोकराझार और बोडोलैंड के लिए एक ऐतिहासिक समय है। यहाँ के युवा जो है फुटबॉल के माध्यम से अपने जीवन और जीविका बना सकते हैं। मैं इंडियन आर्मी का धन्यवाद करना चाहता हूँ जिस तरह से उन्होंने देश भर में डुरान्ड कप को ले जा रहे हैं और उसमें से उन्होंने कोकराझार को भी इतना महत्व दिया है, असम को इतना महत्व दिया है। मैं आर्मी के उन जवानों को जो हमेशा भूकंप, बाढ़ और हर आपदा में सामने आते हैं और समाज को, देश को सहयोग करते हैं, उन्होंने जिस तरह से डुरान्ड कप के माध्यम से फुटबॉल को सहयोग दे रहे हैं, मैं ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन के प्रेसिडेंट होने के नाते मैं कहूँगा कि इंडियन आर्मी हमेशा ऐसा करते रहे। हर एक भारतीय इंडियन आर्मी को अपना दोस्त समझे और डुरान्ड कप को इस तरह से सफल बनाए। धन्यवाद। আজি ডুৰান্ড কাপ আমাৰ ইয়াৰ ট্ৰফি টুৰ প্ৰগ্ৰাম আজি হৈছে। অহা 5 তাৰিখৰ পৰা 132 ডুৰান্ড কাপ যিটো টুৰ্ণামেণ্ট সেইটো কোকৰাঝাৰত হ'ব আৰু ইয়াৰ কাৰণে প্ৰিপাৰেশ্যন চলি আছে। আৰু তেখেতসকলৰ এটা নিয়ম আছে যে যিটো টুৰ্ণামেণ্ট হয় ইয়াৰ আগতে ট্ৰফি টুৰ হয় আৰু সেই ট্ৰফি টুৰটো আজি কোকৰাঝাৰলৈ আহিছে। আৰু এই প্ৰগ্ৰামত আমাৰ মন্ত্ৰী ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, আমাৰ মন্ত্ৰী নন্দিতা গাৰ্লছা আৰু আমাৰ আৰ্মিৰ পৰা বহুতখিনি বিষয়া আৰু ইণ্ডিয়ান ফুটবল এছ'চিয়েশ্যনৰ প্ৰেছিডেণ্ট কল্যাণ চৌবে ডাঙৰীয়া অংশগ্ৰহণ কৰিছে। আমি আশা কৰিছোঁ যে এই ডুৰান্ড কাপটোৱে অসমৰ লগতে উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ লগতে বড়োলেণ্ডটোও আমাৰ ভাৰতৰ যিটো ক্ৰীড়াৰ এটা মেপ, ইয়াত আমাৰ অঞ্চলটোও আজি ইয়াৰ পৰা লিপিবদ্ধ হ'ব আৰু ইয়াৰ পৰাই আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলৰ পৰা বিভিন্ন খেলুৱৈসকলে ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলত খেলিবৰ কাৰণে নিজকে প্ৰস্তুতি কৰিবলৈ এটা সুযোগ পাব। আৰু মই আশা ৰাখিছোঁ যে বিগত দিনবিলাকত যেনেকৈ আমাৰ প্লেয়াৰবিলাকে বহুত ষ্ট্ৰাগল কৰি আহিছিলে আৰু বেছি দিন নাই আমাৰ প্লেয়াৰবিলাক বহুত ষ্ট্ৰাগল কৰিব নালাগিব। কাৰণ অলৰেডি আমাৰ ভাৰতৰ যিটো ফুটবল এছ'চিয়েশ্যনৰ প্ৰেছিডেণ্ট ডাঙৰীয়াৰ লগত বা এছ'চিয়েশ্যনৰ লগত বড়োলেণ্ডটো এটা ক্ল'জ টাচত আহিছে। অসম ফুটবল এছ'চিয়েশ্যনৰ লগত আজি ক্ল'জ টাচত আমি আছোঁ। সেইকাৰণে আশা কৰিছোঁ আমাৰ উঠি অহা যুৱ যুৱতীসকলে খেল জগতত আগবাঢ়ি পেলাই নিজৰ কেৰিয়াৰ গঢ়াৰ লগতে আমাৰ অঞ্চলটো আগত বিশ্বৰ বুকত এটা পৰিচয় দিব পাৰিব। আমাৰ বড়োলেণ্ড কাউন্সিল হিচাপে আমি যোৱা বছৰৰ পৰা বহুত বেছিকৈ খেলত আমাৰ EM দাওবাইছা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি বেছিকৈ জোৰ দিছোঁ। আৰু এইবাৰ আমাৰ পুনৰ এই ডুৰান্ড কাপৰ পিছতে ISPL হ'ব। আমি ইয়াৰ পিছত নতুন এটা প্ৰগ্ৰাম আমি অহা ছেপ্টেম্বৰত টাৰ্গেট কৰিছোঁ। এইটো যিটো ফিফা যিটো অৰ্গেনাইজেশ্যন আছে তেখেতসকলৰ লগত জড়িত হৈ পেলাই আমাৰ ইণ্ডিয়ান ফুটবল এছ'চিয়েশ্যনৰ লগত জড়িত হৈ পেলাই 100 স্কুল ষ্টুডেণ্টছবিলাকক আমি ফুটবলৰ ট্ৰেইনিং দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিবলৈ গৈ আছোঁ। আৰু এই বছৰ আমি কিছুমান প্ৰগ্ৰাম ইতিমধ্যে লৈছোঁ যে আমাৰ 40টা সমষ্টিত 40টা ষ্টেডিয়াম আমি বনাবলৈ গৈ আছোঁ।
আৰু আমাৰ তাত যিটো টুৰ্ণামেণ্টবিলাক হয় ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলত ইয়াত যিসকলে বেষ্ট হ'ব তেখেতসকলক আমি বেষ্ট ক্লাবক আমি 5 লাখ কৰি টকা দিয়া এইবাৰ এনাউন্স কৰিছোঁ। গতিকে মই আশা ৰাখিছোঁ যে এই ডুৰাণ্ড কাপত আমাৰ অকল ইণ্ডিয়ান আৰ্মিয়ে নহয়, ইয়াত ভাৰতৰ ডিফেন্স মিনিষ্টাৰ ৰাজনাথ সিং ডাঙৰীয়া আহিব, চিফ অফ দ্য আৰ্মি ষ্টাফ আহিব। ইয়াৰ পিছতে বড়োলেণ্ডত এটা নতুন পৰিৱেশ আহিব, যিটো পৰিৱেশত আমাৰ অঞ্চলৰ ৰাইজে যি সপোন দেখিছিলে সেই সপোনটো বাস্তৱ কৰাৰ ফালে আৰু আগবাঢ়ি যাব পাৰিব। ये बहुत ही अच्छा है। लास्ट टाइम इंडिया असम पे आया था, तो इस बार कोकराझार में है। देखते हैं कि आने वाले साल में और कहाँ कहाँ इन अदर पार्ट्स ऑफ असम जा सके। ये बहुत बड़ा एक इनिशिएटिव है जहाँ हमारा बहुत सारा प्लेयर्स डुरांड कप आने का पहले से नेशनल और इंटरनेशनल में तो जा नहीं सका, लेकिन नेशनल में तो है। डुरांड कप आने के बाद में शायद हमारा असम का लोग इंटरनेशनल में पहुंच सके, वही मेरा आशा है। और बहुत ही इंटीरियर एरिया से आके खेलने के लिए यही एक प्लेटफॉर्म देखने के लिए कि उन लोगों को कैसे करके डुरांड कप खेला जाए। और साथ ही साथ हमारा ऑनरेबल चीफ मिनिस्टर का तरफ से फ्रॉम द खेल रन होने जा रहा है। ये नवंबर का फर्स्ट वीक से लेके आपका जनवरी का लास्ट वीक होगा। तो ये यहाँ पे पाँच खेल का खेलेंगे और इसमें बहुत फ्रॉम द जीपी लेवल स्टार्ट होंगे। तो यहाँ पे बहुत इंटीरियर एरिया से बच्चे लोग को खेलने के लिए बहुत मौका मिलेगा और उसको बाद में प्लेटफॉर्म आ जाएगा। सो दिस इज़ अ बिगिनिंग ऑफ हाउ द स्पोर्ट्स इज़ टर्निंग अप इन दी असम। पहला से ही है और बहुत अच्छा करने के लिए अभी कोशिश में है। थैंक यू सो मच। फैबाय थानाय आगस्ट दाननि 5 खालारनिफ्राय क'क्राझारनि सायाव एसियानि गोजामसिन जाय गेलेनाया आरो बिनिनो दिनै नैबे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जोङो आर्मिया जिहेतु बे गेमखौ खुङो, बिथांमोननाव मोनसे खान्थि दङ। बे कापनि ट्रफि, बे ट्रफिखौ जेराव जायो बेवहाय रायजोनो देखायथिङो एबा टुर खालामो। बिनिनो दिनै ट्रफि टुर दङमोन आरो बेहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्त्रि गेलेनाय आरो लाइमोन अनसायनि नन्दिता गारलसा आरो आसामनिनो केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोना बाहागो लादों। आरो गाहाय आलासि महरै अल इन्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरि कल्याण सुबे, लोगोसे आर्मिनि गोजौ अफिसियेल बा अफिसार बिथांमोनाबो बाहागो लाबाय आरो गोबां जोंनि बिटिआर ओनसोलनि गेलेमु आफादनि गेलेगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। आरो दिनैनिफ्राय जोंनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव डुरान्ड कापनि जि जागायनाय बेखौ जोङो खालामदों। माने मोनसे परिबेस जोङो सोरजिदों जे 5 खालारा बारा दिन गैला, दा ओंखायनो मोनसे परिबेस सृष्टि खालामदों जोङो जे रायजोफ्रा जाहाथे मोनथियो आरो जोंनि गेलेगिरिफ्रा जाहाथे मोनथियो आरो जाहाथे नायनो फैयो, बिनि थाखाय बे मोनसे परिबेसखौ जोङो खालामनाय जादों। दा नुनो मोनदों दि बिटिआरनि जे बानजायनायाव आइएसएल सन्तोष ट्रफि बेबायदि गेलेनाय बिथिङाव गोबां आवगायबाय थादों बा नोंथांमोना इनिसिएटिभ लागासिनो। बे बिथिङाव लाइमोनफोरखौ मा खालामनो नागिरदों? जोंनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय आं खावलायगोन बेखौनो जे जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा देहाया जिहेतु गेलेनायनि थाखायनो गेलेनायाव गोख्रों, दा जाय जि खेलाखौ गेलेयो बे खेलाखौ जाहाथे मोजाङै गेलेयो आं खावलायगोन। फुटबलल' नङा, गुबुन आयदाफोर दङ, इभेन्टफोर दङ। बे इभेन्टफोरखौ जाहाथे जाय जेराव गेलेयो, जाय जेखौ गेलेयो बेखौनो मोजाङै गेलेयो आरो बिनि थाखाय परिबेस जों बानायनो थाखाय नाजाबाय थानाय जादों। जोंहा मोनफ्रोमबो समस्तियाव, बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्तियाव स्टेडियाम बानायनो थाखाय जोङो बिथांखि लानाय जाहैबाय। बिर सिलागां बसुमतारी बिथांनि मुङै बेवहाय जोङो इनड'र स्टेडियामबो थागोन। बे इनड'र स्टेडियामाव बायदिसिना गेलेनायखौ गेलेनो हागोन आरो स्टेडियाम जेराव जागोन बेहायबो आउटडोर स्टेडियामावहा फुटबलजों लोगोसे बायदिसिना प्रेक्टिस खालामनायनि थाखाय स्कप एबा खाबुखौ मोनगोन। आरो बावैसो सिगां अल इन्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरिजों जों सावरायबाय। बेयाव हान्ड्रेड्स अफ स्कुल स्टुडेन्ट्सखौ एसियान फेडारेसना, फुटबल फेडारेसना ट्रेनिं होगोन एबा कच होगोन। दा हान्ड्रेड्स अफ स्टुडेन्ट्स बिथांमोनखौ जोङो गुबुन फरायसालिनिफ्राय जोङो बुथुमनानै बिथांमोनखौ ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन। आरो जोङो बिथांखि लाखानाय दङ क'क्राझार साइड आरो उदालगुरि साइडआव मोननै साइडआवहाय जोङो बिखेखকৈ फुटबलनि थाखाय हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि कचिं केम्प एबा कचिं सेन्टार बेखौ बानायनो थाखाय जोंहा थांखि दङ। आरो बेखौबो जोङो
थाबैनो जोङो मावफुंनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। दुरान कापनि 5 आगस्टआव नायगिरिफोरा माबायदि बाहागो लानो हागोन? दुरान कापनि थाखाय जोङो जिहेथु जागायजेननाय खेलाखौ जों क'क्राझार ग्रुपआव 5 आगस्टनिफ्राय खालामगोन आरो बेवहाय भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिं आरो आर्मिनि चिफ डिफेन्स स्टाफ चिफ बिथाङाबो फैगोन आरो असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन। दा बे हिसाबै जोङो दुरान कापआ जिहेतु आर्मिजों खुंजानाय आरो बिथांमोना टिकेटनि बेबस्था लायो, एन्ट्रि फिस लायो, नाथाय जोङो अपेन सेसन खालि एबा जागायजेन खालि जोङो रावनिफ्रायबो जोङो टिकेट लाया, बेखौ जोङो अपेन खालामना होनो नागिरदों। दा बेखायनो बयखौबो खावलायबाय 2:30 रिंगानिफ्राय गेलेनाया जागायगोन। दा बेखायनो बयखौबो फैनानै नायफैनो थाखाय खावलायगोन आरो उननि मेचफोरखौबो आं नायनो थाखाय खावलायगोन। आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो, जोंहा बड'लेण्डनिफ्राय मोनसे टिम थागोन बे दुरान कापआव। बड'लेण्ड FC आरो राजस्थान FC जों जागायजेनखालिनि गेलेनाया जागोन। दा बेखायनो जोंनि गेलेगिरि, जोंनि रायजो राजा बिथांमोना आवगायनि ISPL सन्टस ट्रफियाव जेरैबायदि जोंखौ मददथि होबाय आरो थुलुंगा होबाय जोंनि गेलेगिरिफोरखौ, बेबायदिनो नैबे दुरान कापआवबो जाहाथे जोंखौ थुलुंगा होयो, जोंनि गेलेगिरिफोरखौ जाहाथे गोसो थुलुंगा होफैयो, आं बेखौ खावलायहरो। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।